Hai logoफोर, good afternoon. नै फट' खेबनो फैदोंमोन आं दुब्लिबारियाव। लोगोसे फिसालाखौबो लाना फैफादों। मोख्रा बिबार खाना लाबोफादों। मानो होनोबा बैसागु बोथोर सफैबाय नालाय। मोख्रा बिबारखौबो लाफानांगौ नङा होनबा लोगोफोर? केमेरामेनाबो जोंहा आंनि सना फिथरासो जि सान्दुं गोसा होनबा फट' खेबजानो फैलायबावो आरो आंहासो बाबुआ सान्दुं गोसानि ओइ नै सासेया केमेरामेना नुदोंना केमेरामेनखौ दा बेलेग जायगायाव थांगासिनो दङ र' थांगासिनो दं लोगोफोर आरो बेलेग मोनसे जायगायाव जा मोजांखा दुब्लिबारिनो थांगासिनो माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो दे बारा बुंनोबो रोंलायलाङा लोगोफोर आङो सेन्देल बबे सेन्देल गलाय लांबाय नैहाय लोगोफोर जाहा बाबुनिया बाबु माने आंनि सनानिया थफ्ला थफ्लि लानानै सान्दुं गोसायाव बिमा फिसा बिफा आस्रायाबो गोलैलांबायसो थांगासिनो नै गोलैबायसो मबे जायगा फट' खेबनानै फैयो आं नुवाखै लोगोफोर दुब्लिबारि लोगोफोर इयो जोंहानि बेसर दा खुबैदों मोजां जादोंना लोगोफोर बेसरा नुहुरनायसिम जामानि खुबैदों बेसरखौ देग्लायो नै दानाबा जायगाखौ बेखौसो नायबाय खोमा भलि गेलेनाया बिफा फिसा सानैबो मावजिसो जानानै दङ नै नुबायना लोगोसे नै आंना मबाइल हमग्रा स्टेन्डआबो लाबोफाखादों बाबु हाय होननानै एक्टरा केमेरामेना हाग्राबारि नै दासो जायगाखौ मोनहांहां जादों फट' खेबनो नालाय एसे ओरैनो देलायबाय माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो दे मेकआप सेकआप फुनाखै दै खिन्थु आंना मेकआपसो लिपस्टिक एसे हाजोल एसे फुनबानो आंना बिदिनो जायो बेलेग बायदि नांलाया जायगाया बिबारा बायनोथ' हाखाया नालाय बेनो आंना मोजां नुदोंना दलं दंलायोसो नै खरायघाट दलंआ सफैबाय बेयावनो खेबनि र' एसे नै बाबुआबो मानो बेरे माबा दलंआव थांनो लिंबायहाय लोगोफोर थांनो ओंखारबाय आंना फट' साफायनाया दासो जोबदों नै इसा बिफा फिसा खरायघाट दलंआव थांगासिनो आंबो थांसै र' दैया बिदि लेथ्राखा गोलैलांबाय लायनो आरो थल्लबनो माने माइफोर गायबा बारग्रासो आरोना इयो लोगोफोर मिथिखायो खोमा जाय खेथि खालामो मोजां नालाय दै बानांगौ जाखायोना लोगोफोर मोखां बोरैबा सोमखेखे जालायबाय लोगोफोर थांनोसै एबारे न'आव रेडि दांथफ्ला लानानै फिसा बिफा फिसा आवगाय बिदिनो हलिबाबो रं फुननाय गैया आंना फट'जों साफायनाय सुरु दावदै सावदै जाहाबजोब्बायना गोसोमबाबो दिनै एसे बेलेग नुदो आरो आंखौ
थांगासिनो लोगोफोर सान्दुङा मोदानलायबायहाय दख'नाजों मानसिजों सान्दुं बेलेग जेबो भिडिअ लाबोनाय जाया लोगोफोर बेखौनो दिनै फट' खेबनायखौनो एसे भिडिअ होनोसै र' होननानै खालामबाय आरो बुंनायफ्रा जायाबा गाज्रि मोननाङा आवगायावनो निमाहा बिनाय थाग्रोबाय नै फिसालाया सिन्देल जानाबा खोलैबायसो मोनसे खोथा लोगोफोर सोर सोर आं बायदि इदि सान्दुं गोसायाव फट' खेबजानो फैयो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरलाय सान्दुं गोसाबाव फट' खेबनायाव अस्थादथार नामा माबि नाया मानो बायदि जाबाय थादों फिसालाया फैयै फैनानै मोनफैबाय नै लोगोफोर लाजिरा देरायाव बिजों गोसोम गोफा जालायलांबाय मानसियाबो दासो गुसु न' सिं हाबफैनानैसो दोनबाय माबायदि मोनखो सार फट' खेबहैनानै अन्नानै खोन्थाहरदो दे आंनि लोगोफोरनो आं खेबाखैना आं खेबाखैथ' आबोरै फै नायामोन फिग्रा मेसिनसो दांबावबाय हाय नाय नायालासिनो हाय होनदों माबाफ्राबो जाथाराहाय लोगोफोर आंना थेवबो बेफोरावनो थासाबबाय दे लोगोफोर बिदिबा दोनथ'लायनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो अननानै बयबो सापर्ट खालामलायदो जाहाथे आंबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो उनाव दे बिदिबा दोनथ'लायनोसै लोगोफोर बाय बाय